आनंद बिटिनि भिसिटिसिनि सिङाव थानाय नैबे नम्बर 2 जमुनागुरि होननाय गामियाव मैयाहाय मोनसे जोबोद गिख्रंथाव जाथाय जादों। दा बे जाथाया माबोरै जाया बेखौनो आं बे नखरनि गिरि जाय आदै अबिनाश मुसाहारि दा बेनि नखराव फैदों। आं बेनिफ्राय बेजों माखासे खोथाफोरखौ सावरायनानै मिथिनानै लानि माबोरै मा जाया, सोरमोन, सिनायनो हादों हायाखै आरो मा लाङा, माने 7टा 15 बायदियाव दा घटनाया माबोरै जाजेना, नों मा अबस्थायाव दङमोन? आङो मालि बिथाजों गय बागान एसे लाना दोननायखौ खाखांनानै आङो न'आवहाय फैबायमोन। ओमफ्राय फैनानै आङो बैजों दै बोना दोननाय दङ, दै थिंखि, बेवहाय दुगैनानै जेला आं दुगैखांनानै न'आव हाबनो होनना फैयो, अब्ला बिसोर हथानै सिनायनो मोनि मानसिफ्रा फैनानै आंखौ बोनो सिथ्लायावनो नोंजों खोथा रायलायनांगौ दं जोङो होननानैहाय बिसोरो आंखौ हमथानानै लाखिबाय। ओमफ्राय बे सियार खाथियाव दङ, बे सियारखौ बोथ्रोदनानै जिरायहोनानै बिसोरो नोंनिफ्राय जोंनो रां नांगौ होननानै बुंबाय। ओमफ्राय दाने राङाथ' आंनियाव गैया होननानै आं बुंबाय। अखा हानायखाय आं फैसा मोनाखै होननानै बिदि बुंबाय। बिसोरो नांगौ होननानैहाय बिसोरो दाबि खालामबाय। नोंनिफ्राय दानो जोङो मदद नांगौ, फैसा नांगौ होननानैहाय। दाने आङो बाबु अखा हानायखाय फैसा मोनाखैलै होनना आरो बुंबावबाय आङो। बे समाव बिसोर आंखौ प्रेसरजों गावनो थुथाबबाय। प्रेसरजों गावनो थुथाबनानै दाने गोरा खोथा बुंबाय। ओमफ्राय दाने आङो एसे थुथाब जानायखाय गिनाय मोनबाय। ओमफ्राय दाने ओरै सासे खाथियाव गसंनानै थानाया बियो होनबाय, बिदि खालामनो नाङा, मा बिदि खालामलायनाय जायो, खोथा बाथ्राजों मोजां रायलाय होननानै सासे बुंदों। खिन्थु बियो बर' रावआवनो रायलायदों। ओमफ्राय दाने बिसोरो आंनो आरो जोंनो नोंसोर 10 लाख हरथ', जोङो हरफिनगोन होननानैबो बुंदोंमोन। बिदिबो बुंलायबावदों। औ, माने जोङो नांगौ, 10 लाख फैसा नोंनिफ्राय सोलाव नांगौ होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय आंनियाव फैसा गैया बाबुफोर होननानै आं बुंदों। खिन्थु बिसोरो बे समाव गोरा खोथा होनदों, प्रेसरजोंबो थुथाबदों। ओमफ्राय थुथाबनानै बिदि गोरा खोथा होनदों, आं गिनाय मोनबाय। ओमफ्राय दाने बे ओरै एसे सिनाबजों आंनि खाथियाव गसंनाया मानो बिदि थुथाब खालामनाय जाखो, खोथाजों मोजां रायलायनो हायोना होननानै बुंदों। ओमफ्राय अब्लाबो बियो गोरा खोथाजों बुंथाबबाय थाबाय। माने जोङो दिनैनो नांगौ, बे फैसाखौ जोङो दिनैनो नांगौ होननानै। ओमफ्राय दाने गैया होनथाबबाय थानायाव बिसोरो साबोखां फायरिं खेबसे खालामनाय जादों। ओमफ्राय दाने आं खावलायबाय थाबाय, गैया बाबुफोर दिनै बिदि होननानैहाय खावलायबाय थाब्लाबो मानियासै। ओमफ्राय दाने आङो बिदि होननायाव बाबुफोर जा दं बेखौनो लांदो होननानै आं बुंदोंमोन। ओमफ्राय दाने बेवहाय आंनि बे नखर मानसिखौहाय बे जा दंखौ हाबना लायथां होननानै आं बुंदोंमोन। दाने बिदि हाबना लायनो थांनायाव बिसोरो लोगो न'आव हाबफाजोबदों। 3 माबाया हाबफानानै बे बुग्लुं बुसिख्लायहैदों। हायनानै दाने गद्रेजखौ खेवनो थिनबाय। गद्रेजआ खेवनायाव थाब गेवियाव बे न' सिङावबो खेबसे फायरिं खालामदों। ओमफ्राय दाने फायरिं खालायनानै दाने हाखु दाखु गद्रेजखौ खेवना होबाय। बिसोरो दाने बे गद्रेजखौ नागिरनानै बिसोरो मोनसे 80,000 बान्दिल फैसा मोनदों, 50,000 बान्दिल मोनसे मोननाय जादों। ओमफ्राय बेनिफ्राय हिनजावफोरनि खोमाव गानग्रा सना फुख्रि जरासे, खिरु जरासे, बेखौ मोननाय जादों। ओमफ्राय ओरै आं बै उन्दुग्रा खर'साजोंहाय बालिसनिफ्राय 70,000 मोनलांनाय जादों। बिसोरो बेखौ लानानै गावसोरनो नागिरदों ना नोंसोर हानना हरना? बिसोर गावसोरनो बे गद्रेजआव खेवना गावसोरनो नागिरदों। बै माबाजोंबो खर'साजोंबो बालिसावबो गावसोरनो नागिरदों। गावसोर नागिरनानै लांदों। ओमफ्राय हिनजावफ्रा बे फायरिं होनायखाय गिनानै न'निफ्राय खायनबाय। बेबायदि गुबुन मानसिफोर दंना गैयामोन बे समाव? गैयामोन, न'खरनि गोजामोन। फिसाफोर रावबो गैयामोन? फिसाफोर दङ, फिसाला गेदेर दं, गासैबो दंजोबोमोन। जायफ्रा फरायनो थाहैनाय बिसोर गैया, बिनि बाद बाखि दंजोबोमोन बिदि। ओमफ्राय बिसोरहा आखायाव अस्त्र दंजोबोमोन बिदि। साबसे बायदि जानायमोन? 6 जनमोन बिसोर। 6 जनखामोन ना? औ, 6 जन। ओमफ्राय मोखां खाथेनाय मानाय माबायदि? मोखाङा बे माबा मास्क गोसोम हमदों। माखासे सासेया माबा खालामाखै,
गेलेनो जेबो हमाखैमोन दाब्लाबो सिनायनो हायाखै बिदि ओमफ्राय बाखि माखासे मास हमनाय जादों सिनायनो हायाखै गोसोम मास हमदों बिदि माजों फैयामोन इसलाय बाइकजों फैदों बाइक गोजामोन नुनायावहाय आं माने हरै लामाजों दोननायावहाय बिसोरो बेखौथ' आं हरै थांना नायनो मोनाखिसै ओमफ्राय खिन्थु आङो बाइक सोदोब खोनादों ओमफ्राय बे मानसिफ्रा हरैहाय खाथिनि खार होननानै बुंदों खिन्थु आं नुवाखिसै बेखौ लामायावहाय हरै बोरैबा दोनैदों खारजोंबो फैदों होननानै मानसिफ्रा बुंदों खिन्थु आं न'निफ्रायनो गिनानै बिसोर ओंखारलांनोबो सुबिदा होआखिसै आं गिनानै जेबो नुहैनाय जायाखिसै खिन्थु बाइकखौ नैबेनो बाइक स्टार्ट खालामना थांनायाव बाइकनि सोदोबखौ जों खोनादों लास्टआव माबा माबि दंखि होलांबावा नामा माबाफोर बिदिथ' खालामनाय जायाखिसै आंबो गिनानै बिदि मानाव एसे एरायखानाय खारनाय जादों आं बे न' सिङाव फायरिं होनानै माबा खालामला आं गिनानै एसे ओरै गयबारिजों खारलांदों ओमफ्राय हिनजावफ्राबो बे खाथियाव खेवनानै बेबो ओरैहाय बबाव खारलांदों बेबो खारना ओमफ्राय गावसोर माबा नागिरनानै गावसोर उनावहाय ओंखारनानै थांबाय गावसोर ओमफ्राय ओरैनो दासिमावहाय मा पुलिस बा सरखारनिफ्राय बिदि हेफाजाब माबायदि मोनखो दासिमाव खबरखौथ' हरदों दा मैयानो औ हरदों हरनाय जादों फैदों बिसोरबो खबर मोननाय लोगो लोगो फैदों नायफैदों ओमफ्राय बिसोरो स्टेटमेन्ट लाफैदों माबोरै जाया बेखौ लाफैदों ओमफ्राय दा दिनैहाय मैया होनलांदों जों गाबोन फुङाव फैबावनाय जागोन होननानै बुंलांदों ओमफ्राय बे फुङाव फैखांनायनि उनावहाय नोङो एफआइआर होनांगोन होननानै बुंदों दा बेखौ बिसोर फैग्रोनो होननायखाय आं नेदों बिदि दा फैथ'वाखै बिसोरो ओमफ्राय दा बे घटना जाखांनायनि उनाव गोसोफ्राव मा साननाय दं माबायदि लुबैनाय माबायदि जाजानो लुबैयो दाथ' बेखौ नुनानै एसे गिनाय मोनगासिनो दङ मोनायावबो गिनायजोंनो ओंखामखौबो जानो हायाखिसै मोदोमाव गुग्रुबदों आङो औ जानो हायाखिसै ओमफ्राय दाबो एसे गिनाय मोनबाय थादों माने जोंनि माबा बर'नि गेजेराव मानो बिदि थासारिफ्रा जाखो आरो मानो बिदि साबमा माबाफ्रा मानो जाखो जोङो कृषक जानाय हिसाबै जोङो गथ' गथायखौ जोङो मोजाङै मावनानै जोङो गथ' गथायखौ मोजां खांलांनो लुबैनाय दं गथ' गथायखौ जों मोजां फोरोंलांनो जोङो हास्थायनाय थांखि दङ बिदि जायोब्ला जों गथ' गथायखौ बोरै फोरोंलांनो हानाय आरो जोंनि गोजोन थासारि जानांगौ जों माबोरै जालांनाय जोङो बेखौ सिन्था खालामनाय जादों आरो बेबायदि जायोब्ला जोंनि थांना थानांगौ थि गोजोन थासारि जानांगौ बेफोर गाज्रि जालांनायसै जों सिन्था खालामनानै दा जानो गोजोना लोंनो गोजोना जों जादों बेबायदि दा जों बेखौ माबोरै मोजां थासारियाव फैगोन बेखौ जोङो दा बुंब्लाबो मोनहास'नो हायाखै बेबायदि दा जों माबोरै मोजां थासारिखौ मोननो हागोन जोङो बेखौहाय जायफ्रानाखि बेखौहाय जोंनि थाखाय मोजां थासारिखौ मोनहोनो हानाय माबाफोर दं बिसोरनिफ्राय मोनहैयोब्ला जोंनि थाखाय मोजां होननानै जों सानदों हामलायथिदों बेबायदि